खुलुमबाय दिनैनि टेक्निकल बड' निउज आपडेटआव आं रमेन बरा नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ अदालगुरि जिल्ला एबसुआ बाजारसालियाव दखना सावदों। मरिगाव जिल्लानि बेन्दोङाव थानाय कलियाजारि गामिनि सासे सतीसिन बसुमतारीनि न'आ बेरा गैयैनि थाखाय BPL मोब्लिब मिटार फोनांजाबनो हायै जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। सा-सानजा भारतनि मिजोराम हादोरसायाव मैया 28 नभेम्बर बुधबाराव 75% सुबुंफोरा भट होनायजों मिजोराम बिसायख'थि 2018 जोबनानै थाङो। BPF दोलोआ बरसाला बियाबाव बिसायख'थि सांग्रांथि मेल लानायखौ जागायजेनबाय। अराङाव लांखारनायनि भावथिना खालामनानै बिफानियावनो धोन दाबि। आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव आलफा इन्डिपेन्डेन्ट उदखारि हानजानि फिरफिला बिरनाय नुनो मोन्दों। 2018 मायथाइनि बावैसो रिलिज जालांनाय अननाय सावथुना रायजो राजानि अनसायनाय मोन्दों। टंला भेरगाव फोनांजाबनाय लामाखौ बन्द खालामनाय जाबाय। बाक्सा जिल्लानि सालबारि ओनसोलनि सावदुर बिथायाव गोदानै बक्सिं फोरोंथाय। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय लाहरिघाट बियाबनि धुपगुरि बरि गामिनि गोदान बाथौ थानसालि बेखेवदों आरो ओंखाम गोरलै जादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। अदालगुरि जिल्ला एबसुआ बाजारसालियाव गुबुननिफ्राय फैनाय मिटार जिनि दखना एबा जुन्थिजों दानाय दखनाफोरखौ थुबुर खालामना सावदों। मिथिनो गोनांदि समायना दखना एबा बर' हारिमुखौ मिटार जिनि दखना आरो जुन्थिजों दानाय फाननायखौ गैया खालामनांगौ होनना अदालगुरि जिल्ला एबसुनि माखासे दैदेनगिरिफोरा दाबि खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरिनि सानस्नियारि बुधबार हाथायाव गां 300निख्रुइबो बांसिन जुन्थिजों दाजानाय अरायथा नङि बर' आइजोफोर गानग्रा लांगा दखनाखौ खायसे नेम बेरेखा फानग्राफोरनिफ्राय जब्द खालामो अदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुनि मावथिफोरा। जब्द खालामजानाय बै गां 300निख्रुइबो बांसिन दखनाफोरखौ अदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुनि मावथिफोरा बेनि उनाव हाथाय गेजेराव सावना होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय कलियाजारि गामिनि सासे सतीसिन बसुमतारीनि न'आ बेरा गैयैनि थाखाय BPL मोब्लिब मिटार फोनांजाबनो हायै जाथाया बयखौबो सोमोनांहोदों होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों। सतीसिना फोरमायनाय बादिब्ला बियो गोबां बोसोरनिफ्रायनो भट होबोगासिनो दङ, नाथाय सोरखारा दासिमबो बेनो सरकारि न' होआखै। सतीसिना फोरमायबावो दि खायसे गामिनि नखरफोरा सोरखारनि न' मोनखांनाय उनावबो मोनबावदों। ओजोंहाय BPL मोब्लिब मिटार फोनांजाबनो थांनाय मोब्लिब जुन्थिगिरिफोरा बेरा गैयै न'खौ नुनानै दुखुजों सोमोनाङो होननानै मोनथिनो मोननाय जादों। सा-सानजा भारतनि मिजोराम हादोरसायाव मैया 28 नभेम्बर बुधबाराव 75% सुबुंफोरा भट होनायजों मिजोराम बिसायख'थि 2018 जोबनानै थाङो। मिजोराम हादोरसायाव गासै 1179 भट होग्रा मिरुफोरनि गेजेराव मोन 47 भट होग्रा मिरुफोरखौ जेंना गोनां मोनदों आरो माखासे गोबां भट होग्रा मिरुफोरखौ जेंना जानो हागौ होननानै मिजोराम बिसायख'थि बिफाना फोरमायो। बेफोरखौ नोजोर होनानै बिसायख'थिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय हादोरसायाव गासै मोन 40 रौनिया हानजाफोरनि कम्पानिफोरखौ मोनफ्रोमबो भट होग्रा मिरुआव दैथायदों होनना खौरां मोननाय जादों। मिजोराम हादोरसानि बिसायख'थिखौ नोजोर होनानै हादोरसाजों नांजाबनानै थानाय गुबुन हादोरसानि सिमा आरो हादोरनाङारि सिमाफोर फारियै त्रिपुरा, आसाम, मणिपुर, म्यानमार आरो बांलादेशनि सिमाफोरजों थांलाय फैलाय खालामनो हायै बादि थांनाय रबिबारनिफ्रायनो बन्द खालामनानै दोननाय जादों होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मिजोराम हादोरसायाव गासै मोन 40 एसेम्बलि बियाबफोर दं, जेराव दानि कंग्रेस दोलोनि गिबि मन्थ्रि लाल टानहावला बिथाङा खेबसेयैनो थामथि खेब गिबि मन्थ्रि जानो थाखाय नाजागासिनो दं, नाथाय BJP दोलोआ कंग्रेस दोलोखौ हादोरसानिफ्राय बोखारनो नाजागासिनो दं।
हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बिजेपि दोलोनि बिजाथिनो भट होनानै देरहासार खालामनो थाखाय मैया फुङाव टुइटारनि गेजेरजों खावलायहरो। बिथाङा बुङो दि I request my sisters and brothers of Mizoram, particularly the dynamic youth of the state, to turn out in large numbers and vote. BPF दोलोआ बरसाला बियाबाव बिसायख'थि सांग्रांथि मेल लानायखौ जागायजेनबाय। बरसाला बियाबनि सिङाव थानाय पिराकाटा गाव पन्चायतनि सिङाव BPF दोलोआ पन्चायत बिसायख'थिनि सांग्रांथि मेल लानायखौ मंगलबारनिफ्राय जागायबाय होननानै शिलंआव मोनथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला आगुनि बारग' MLA राकेश्वर बिथाङा BPF दोलोनि जानानै पिराकाटा जामगुरि मेलाव पन्चायत बिसायख'थिनि बिजाथि मरमि गानलारि बिथांनि जानानै नुजाथियो होननानै मोनथिनो मोननाय जादों। अराङाव लांखारनायनि भावथिना खालामनानै बिफानियावनो धोन दाबि। थांनाय 22 नभेम्बर 2018 खालारखालि अदालगुरि जिल्लानि अरां पुलिस थानानि सिङाव थानाय सुमागाव गामिनि 22 नभेम्बरआव सासे लाइमोन सेंग्राया गावनि बिफाखौनो हिन्दी सिनेमानि बायदि दुथां उग्रपन्थिफोर बादि धोन दाबि खालामनानै पुलिसनि आखायाव खाजानो गोनां जायो होननानै खौराङाव मोनथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जाथाय जानाय बादियै फोरमायोदि थांनाय 22 नभेम्बर खालाराव अरां पुलिस थानानि सिङाव थानाय सोनाब सुमागाव गामिनि खुदिराम बसुमतारिनि फिसाज्ला ग्रोमसार बसुमतारिखौ लांखारनानै गले गले जानबुंजों रां दाबि खालामो होनना थांनाय 22 नभेम्बर सानाव अरां पुलिस थानायाव एजाहार होयो। नाथाय जोबनायाव एजाहार होग्रा आरो फोरोंगिरिनि फिसाज्लाखौ खायो आरो आदालतसिम दैथायहरो। लोगो लोगो अरां पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरनानै धोन दाबि खालामनाय हानजाखौ पुलिस हानजाया बिथोन बादियै बसुमतारिनि धोनखौ लांनो फैनो बुङो। बेबायदिनो धोन दाबि खालामग्रा हानजाया बसुमतारिखौ अरां साहा बागाननि 1 नं गेटआव फैनो खावलायहरो। पुलिस हानजाया लोगो लोगो साहा बागाननि गेजेरजों एरसो खोमानानै थानाय समावनो बसुमतारिनि 30,000 रांखिनिखौ फांसे बिफांनि सेराव दोनलांनो बिथोन होयो। बिफां सिंनिफ्राय रांखौ लायनो थांनायावनो हानजाखौ पुलिसा खानो हानायसै। खाजानायफोरनि गेजेराव एजाहार होग्रानि फिसाज्ला ग्रोमसार बसुमतारियानो बे गासै जाथायनि गुबै सुजुगिरि जानानै बिफाजों लोगोसे बयबो सोमोनांहोयो होननानै फोरमायो। आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव आलफा इन्डिपेन्डेन्ट उदखारि हानजानि फिरफिला बिरनाय नुनो मोन्दों। थांनाय बुधबाराव हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम उदां आलफा इन्डिपेन्डेन्ट उदखारि हानजानि फिरफिला बिरगासिनो थानायखौ नुनानै गोबां ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव सोमोनांहोदों। खौरां मोननाय बादिब्ला आलफा उदांनि फिरफिलाया गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय बरबारि गोजौ फरायसालिमायाव आरो खाथिनि हाजोआव मोनफाहै बिरगासिनो दङमोन होनना मिथिनो मोननाय जायो। 2018 मायथाइनि बावैसो रिलिज जालांनाय अननाय सावथुना रायजो राजाफोरनि अनसायनाय मोन्दों होननानै खौराङाव मोनथिनो मोननाय जादों। मोजां मोननाय आरो जिउ बाउसोमनायनि सायाव बिथा खालामजानाय क'क्राझार जिल्लानि रिया ब्रह्म सावथुन दिहुनगिरि एबा प्रडाक्शनजों दिहुनजानाय अननाय मुंनि बर' सावथुना गुबुन गुबुन ओनसोलफोरनि सावथुन मोजां मोनगिरि बिथांमोननि अनसायनाय मोन्दों होननानै मोनथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला अननाय सावथुनखौ बङाइगाव जिल्लायाव थानाय जलि मेक्स सिनेमा थियेटाराव 23 नभेम्बरनिफ्रायनो दिन्थिफुंदों आरो सावथुनखौ नायनो थाखाय गोबां सावथुन मोजां मोनगिरिफोरा थुबुर जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। टंला भेरगाव फोनांजाबनाय लामाखौ बन्द खालामनाय जाबाय। थांनाय 27 नभेम्बर खालारखालि टंला भेरगावखौ फोनांजाबनाय लामाखौ बन्द खालामनाय जाबाय होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। टंला टाउननि सरासनस्रा सुबुंफोरा टंला भेरगाव लामाखौ बन्द खालामनायनि सायाव दुखु फोरमायदों होननानै शिलंआव मोनथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला नैका दैमानि सायाव गोदान दालां बानायनायनि थांखियै टंला भेरगाव लामाखौ बन्द खालामनाय जादों होननानै शिलंआव मोनथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सालबारि ओनसोलनि साउदुर भिटायाव गोदानै बक्सिं फोरोंथाय।
फैबाय थानाय 2019 गोदान बोसोरनि जानुवारि दानाव बाक्सा जिल्लानि सालबारि ओनसोलनि सिङाव थानाय साउदुर भिटायाव गोदानै बक्सिं फोरोंथाय जायगा बक्सिं कचिं सेन्टार बेखेवनो थामथिम खालामनाय जादों होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। जाय बिथांमोना गोसो गुदुं बिथांमोना आबुङै खौरां लानो हागोन होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय लाहरिघाट बियाबनि धुपगुरि बरि गामिनि गोदान बाथौ थानसालि बेखेवदों आरो ओंखाम गोरलै जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।